सिगांनो जोंहा सासे समायना सिख्ला नुनानै बेखौसो जुदि हाबा खालामग्रोना लायोबा अब्ला नोंथांनि डक्टर जानाय सिमाङा माब्लाबाबो मोगथां महर मोननाय नङा होमबा? दा बेखायनो जों बुंनो मा जों जुदि दिनै चाइना जापानिस नङा जापानिस चाइनिस बायदि जोंबो जानो हायो एखे फोलेरनि मानसि जोंबो हायो नोंथांमोनाबो हायो खिन्थु जोंहा मा बे उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जों फोजोबनांगोन। दा फोजोबनांगोन बा सोर फोजोबगोन? आइआ फोजोबगोन ना एबसुआ फोजोबगोन ना साइक'आ फोजोबगोन ना सोरबा DCSPआ फैना फोजोबगोन? सोर फोजोबगोन? ना हु विल सल्भ दिस प्रब्लेम? सोर फोजोबगोन बेखौ? ना सोर फोजोबगोन बेखौ? रावबो फोजोबनो हानाय नङा। मानोना मा होनो गावखौ माबायानो गावखौ दानायनि गावखौ चेन्ज खालामनायनि साबिया गावनावल'सो थायो। बुजिबायना? रावनावबो थाया। आया नै बाबा ओइ मा उन्दै बैसोआव हाबा जानाङालै आंनि गोसोआ मानियाबा खुनु आफाया लाखिनो हाया। हागोन? आं जानोसैहाय होननानै थांनो हायो ग्र'थ थास'हैनो हायो। आं लानोसै लानो हायो। नङा होमबा? रावबो नोंथांखौ मा खालामनो हाया? चेन्ज खालामनो हाया। नोंथांखौ रावबो मोजां खालामनो हाया। सोर खालामनो हायो? गावसो खालामनो हायो। बुजिबायना? दा बेखायनो मा जोंहा मोनसेल' लामा दङ उन्दै बैसोनिफ्राय खारग'नाया। मोनसेल' लामा बे जाबाय मा? आं गावनो साननांगोन, गावनो दायथ' लानांगोन। बुजिबायना? गावनो दायथ' लानांगोन। मा दायथ' लानांगोन? आं गावखौ दाग्रोनि। बिनि उनावसो आं उपजुक्त बैसोआव सम जाबासो बैसो जाबासो आं हाबा जागोन। बे थांखिखौ जों लानांगोन। आरो बेखौ लायोबा जोंहा मा जागोन? रावबो आयाबा उन्दै बैसोआव जानाङालै होननांलायनाय नङा। आफायाबो होननांनाय नङा, एबसुआबो होननांनाय नङा, रावबो होननाङा। आं गावनो थिग जाग्रोनांगोन। नङा होमबा? दा बेखायनो नोंथांमोनखौ खावलायबाय साफ्रोमबो लाइमोनफ्रा जोङो सानो, थांखि लायो, आङो गावखौ दाग्रोनानै लानि, बिनि उनावसो आं उपजुक्त बैसोआव आं हाबा जागोन। बेखौ जों नोंथांमोना थांखि लायोबा खुनु रावबो जोंखौ बुंनो बेयाव गोनांथि गैया। दा बेखायनो नोंथांमोनखौ लानो थाखाय आं खावलायबाय। नङा होमबा? दा बेखायनो आं बेखौ बुंबाय। बांद्राय बाथ्रा बुंनो आङो सानाखै। लास्ट टाइमाव मोनसे आङो बाथ्रा बुंनो नागिरदों। बे जाबाय मा? इजमनि बाथ्रा। नङा होमबा? बड' इजम। ना नोंथांमोना लायगोन ना? साबोसेया बर' हिसाबै थांना थानो लुगैयो? जिउआव साबोसे जोंनि लाइमोनफ्रा जाथि हिसाबै आं थैजासिम बर' जानानै थांनानै थागोन? साबोसेया जोंना बेबायदि थांना थानो लुगैयो? गसंलायदे। दे सोर सोर माने बर' हिसाबै थैजासिम थांनो लुगैयो? दे आं बर' जानानै थांना थागोन। गासिबो ना? सियर ना? दे साबायखर थाबाय सिरां। आरो मोनायाव मिथिं खालामनो थांनानै बाहायलाङो। माने सिगांसो आङो आरो बर' सोदोब नागिरनानै मोनजोबाखै आं। जोंनि एसे सोदोब नागिरनानै मोननायखौ प्रग्राम। दा बे जिनिसा आरो बे जिनिसखौ ओरैनो बानायाखै आङो। रावबो खोन्थाबाय आङो नैबे पजिटिभ इयुथ डेभेलपमेन्टनि गल्स बियो। बेखिनिखौ मावनो हायोबा पजिटिभ डेभेलपमेन्टआ फुलफिल जायो थारमाने। बे जिनिसाबो ओरैनो फैनाय नङा, ओरैनो लाबोदों आं बेयाव। आमेरिकाया बेखौ मावगासिनो मालाय दा। ओरैनो गोसोखांब्रलाबायनानै बानायनाय बेखौ नङा आङो। माखासेखौ नाजादों आङो बेयाव, खिन्थु आमेरिकाया माखासेखौ मावगासिनो दं दा। आरो आमेरिका बायदिया बुहुमाव बेबायदि जौगालांदोंबा जों मानो मावनाङा आंना बेसो। आरो मावनाया गासिबो एखेजोब। आमेरिकाया मावो, जापाना मावो, चाइनाया मावो, जियानो मावा मानो एखेयानो मावो। खिन्थु जोङो फाराग लायो दा। आमेरिकाया मालाय बिराद गोजौ थाखोनि मावो, जोंना इन्डिया बिराद गाहाय, जोंलाय बर'आ ट्राइबेलाव गोलैसोनायबाव, जोंलाय मा बेबायदि जों मिथिया। एखे खामानिखौ मावो, एखे खामानि मावनानै जौगालाङो मालाय। ओंखायनो बेखौ फिलाप खालामनानै फरायदों। 10 मिनिटनि गेजेरावनो साब्रै लोगो नां आरो रायज्लायनानै मोनसे मोननै रिजन माने मानो गावनि थाखाय मावनो हाया, माने फरायनो हाया, खामानि मावनो बायो, मानो जाबाय। बर'जों इंलिसनि जादों बेयाव बर'जों लिरनानै रायज्लाय साब्रैजों साबाजों रायज्लायनानै लिरबानो जाबाय। गाव गावनिखौ मोनसे होबाबो साब्रैबा मोनसे बारा सालायो। नङा होमबा? सोरबा सासेया फरायनो बानानै आं गावनि थाखाय जेसेबां मार्क मोननांगौ मोनबोआखै बानानै। सोरबा सासेया बिराद बेरायनोसो लुबैयो थायो। नङा होमबा? सोरबा गावबो जेबो बुजियाखै, जायखिजाया माबा मोनसे आरो बर'नि टेन गैयाबा